Hello logoफोर आङो दिनै मम' बनायनो नागिरदों आङो मम'खौ माबायदि बनायो नोंथांमोना नायलांबाय थादो आङो मम'खौ दायो बनायनो थाखाय रेडि जादों नोंथांमोना नायनो दाबाव मम'खौ माबायदि बनायनाय जायो बेखौ नायलांबाय थादो दायो आङो मम' बनायनो नागिरदों बे मैदा एसे लाबाय दायो आङो दै एसे लुनोसै दै एसे लुनानै मिक्स खालामसै मोजां मिक्स खालामनांगौ मैदायानो एसे लथार जाबाय मोननै मोनथामसो बनायनो जानोसै मोजां मिक्स खालामनांगौ दैया जायाखै दायो आङो संख्रि एसे होगोन ओमफ्राय सिनिबो एसे होगोन सिनि एसे होना होनोसै संख्रि एसे सिनि एसे होनांगौ ओमफ्राय बेखौ मोजाङै मिक्स खालामनांगौ दैया नाङाखै एसे होनांगौ दैखौ बारा होसोमलाबायनाङा बांद्राय दै फोनबा माबा जायो लेफे लेफेद्राय जायो मिडियामनि खालामनांगौ गोराद्रायबो नङा गुरैद्रायबो नङा मैदाखौ एकदम सिग्लिनांगौ बेयावनो बहुद बुरजा ओंखारगोन मथा मथि 8 9 10थासो जानोसै एक कापसो बनायनानै दायो आङो मैदाखौ बनायखांबाय नै गोराबो नङा गुरैबो नङा एकदम मिडियामनि जाबाय दा आं बेखौ ओरै खालामसै गोलाव खालामसै बहुद बुरजा ओंखारगोन इयो मानसिफोर जाग्रा गैयाना ओंखायनो मोननै मोनथामसो बनायबाय बेखौ गुति बनायनोसै नै बिदि समान समान बारा गिदिर खालामनाङा बेखौ रल खालामबानो गिदिर जागोन मोनसे बिदि खालामनांगौ बांद्राय गिदिर खालामनाङा नै बिदि खालामनांगौ दोनथ'दो दायो मैगङा हाखांबाय बेयाव मा दं नुखाजोबदों नै गाजर ओमफ्राय बेयो कबि पियाज बेखिनिखौ होनाय जादों ओमफ्राय दायो माखासे मस्ला होनो गोनां दङ बेखौ आं होनोसै दायो आङो इयाव मस्ला होनोसै मस्ला माने बिदिनो बेयाव लगायग्रा मा संख्रि बायदिसिना बे जाबाय सल्ट संख्रि एसे लाबाय आं बे समान नै सोआ नायनोसै दा टेस्ट खालामफिनसै संख्रि ओमफ्राय आङो आरोबाव लाबावदों नै चाइनिस संख्रि अजिना मटर होनायखौ होबाय एसे बारा होजाया बेखौ एसे होबाय ओमफ्राय होबावनो नागिरदों दायो सुगार सिनि एसे लाबाय आखाइजों नांजोब्बाय आङो बेखौ मिक्स खालामनांगौ दायो मिक्स खालामसै बेखौ रल खालामसै नानोसै मैदाखौ रल खालामनायनि सिगां बेखौ ओरै दाब्ले खालामनांगौ एसे ओरै दाब्ले खालामनांगौ ओमफ्राय बेयाव मैदा एसे होनानै बेखौ ओरै खालामनानै ओरै नानांगौ नानायनिबो स्टाइल दङ जानला मानला नाबा बेयो मोजां जाया ओरै रल खालामनांगौ नै जाबाय मोनसे जाजेनबाय बेखौ दोननोसै आङो मैदाया नाखांबाय रल खालामखांबाय दायो मम'खौ बनायनोसै मस्लाखौ लानानै थननायानो जायो मम'खौ आङो मोननै रोखोमनि बनायो वान साइड आरो टु साइड बेफोरबायदिबो बनायनो हायो आङो दायो टु साइडखौ बनायगोन ओमफ्राय माबायदि रल खालामलाङो नायदो नै बेखौ फार्स्टआव नैयाव एसे फिसा नाख्रेबग्रोना लानांगौ नाख्रेबनानै 1 2 ओमफ्राय 1 1 2 1 1 2 1 1 2 1 ओमफ्राय लास्टआव ओरै खालामनांगौ नोङो बिदि जायो आरो मम'आ रेडि जाबाय
मम'खौ स्टिम खालामखांबाय आङो बे स्टिम मम' ओमफ्राय आङो दिनै फ्रायसो खालामनानै जागोन स्टिमखौ जाथ'लिया दिनै मम'आ रेडि जाबाय जोंना आं दिनै फ्रायसो जानोसै स्टिमखौ जानो बाबाय आङो ओंखायनो फ्राय खालामबाय दायो आं मम'खौ जानोसै माबायदि टेस्ट जादों नायनोसै नैयो आङो लादों जानायाव पियास लाबाय ओमफ्राय चिल्ली लाबाय नै चिल्ली सस लादों ओमफ्राय बेखौ लगायनानै जानोसै आरो आङो अके दा स्टार्ट खालामसै दायो सुपार दायो आङो भिडिअखौ एन्ड खालामनोसै फोजोबनोसै लास्ट मोनसे जाबावनानै आङो भिडिअखौ एन्ड खालामनोसै आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ गोदानै नायदों बिथांमोना साबस्क्राइब खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनो हायो मानो होनब्ला आङो अल चाइनिस आइटेमखौ आङो आंनि बे चेनेल मिस्टार जाखाव चेनेलाव आं सोनो होननानै थामथिम जानानै दङ बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो थुनानै होफालांदो आरो बेफोरबायदिनो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना माखासे चाइनिस आइटेमफोरखौ गावनि न'आवनो बाहायनानै गावनो जानो हागोन स' आं दायो लास्टनि मोनसे जाबावनोसै नोंथांमोननि सेरावनो जागोन आङो नायलांदो बेखौनो जानोसै आं बेसे खामफ्रामासो टेस्ट मोनो आं बेखौनो जानोसै फानलुखौ रानदां बिराद आलौथारदों स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय